We want justice. Justice, justice. Amar forest area bosabo lagi boy. Lucky boy, lucky boy. Dongpang skau high. High. Illegal timber trafficking high. High. Ranjit Busumutari high. High. We want justice. Justice. Forest dwellers long live. Long live. Forest villagers long live. Long live. High. High. Terenga high. Public got harahasti bondo karo. বন্ধ করো দংফং শিখাও মুর্দাবাদ Murdabad. দংফং শিখাও মুর্দাবাদ Illegal timber trafficking down. down Terenga high. high Ranjit Busumutari murdabad. মুর্দাবাদ Ranjit Busumutari NGO murdabad. Anti-public NGO murdabad. Anti-public EM murdabad. Ranjit Busumutari high. Ranjit Busumutari high. Service provider NGO murdabad. We want justice. justice Dongpang skau bondo kalam. বন্ধ করো Dongpang khaunai bondo kalam. NGO ni nama Dongpang khaunai bondo kalam. বন্ধ করো Ranjit Busumutari high. Ranjit Busumutari high. We want justice. We want justice. Ranjit Busumutari high. Dongpang skau high. Ranjit Busumutari high. Ranjit Busumutari go back. Ranjit Busumutari go back. We want justice. Public got harahasti kora bondo karo. বন্ধ করো NGO namot timber churi kora bondo karo. NGO namot timber churi kora bondo karo. We want justice. सान्तिपुर आउटपोस्टनि मोनसे गामियाव आठथा सेक्टर इलिगेल टिम्बार ट्राफिकिं जानायखौ जे पाब्लिकफ्रा हमनो मोन्दों जे दस्रा एनजिअनि मेम्बार्सफ्रा जे हमनो मोन्दों बे टिम्बार खावनायखौ जों खोनानो मोन्दों जे 640 CFTनि दंफां बेखौ EM रन्जित बसुमतारी जे EM जोंनि BTCनि बिनि फर्म जानाय NGO जेखौ सार्भिस प्रभाइडार आरो सार्भिलेन्स NGOबो बुङो बे NGOआ इलिगेलि टिम्बार ट्राफिकिं खालामदों बे खालामनायनि थाखाय जोङो बनसु आरो आबसु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आरो बर' फरायसा माहारियारि आफाद बनसु जोङो फैनानै बेवहाय धर्ना प्रदर्शन खालामफैदों आरो डिसिनोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों बे मेम'रेन्डामाव जोङो बेखौनो डिमान्ड खालामदों जे चिरां डिसिनाव जे थाबैनो जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ बिसोरो एनजिअनि नामाव इलिगेल खामानि मावगासिनो दङ दा पाब्लिक एनभाइरनमेन्ट आरो लकेल ट्राइबेल्सफोरनि फरेस्ट भिलेजाव जाय थायो बिसोरखौबो हाराहास्ति खालामगासिनो दङ हेबक जागासिनो दङ गामिनि मानसिफ्राबो दा बे कमप्लेन फैदों दा ओंखायनो बे एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो जाय कालप्रिट्सफोर बिसोरखौ हमनांगौ दंफां सिखावफोरखौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ आरो जे एनजिअ जे जोंनि EMनि फर्म खालामनाय बे इलिगेल एनजिअ जे जायगायाव जोङो बिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ जों मोनाखै दा नामाव सार्भिस प्रभाइडार सार्भिलेन्स NGO होननानै बुंगासिनो दङ बाट दिस इज दे आर डुइं इलिगेल एक्टिभिटिस बे मारै NGO जानो हानांगौ इलिगेल एक्टिभिटिस खालामग्रा NGO माने अर्गेनाइजेसना दा ओंखायनो जोङो तीव्र कन्डेम खालामदों तीव्र गरिहना होदों जे बेफोरबायदि NGOखौ बेन खालामनांगौ आरो बेफोरबायदि दंफां खावलायलायनाय पाब्लिकजों हमजालायनाय NGOआ एसे माने लाजिनांथाव NGO दा बिनि थाखाय बेखौ बेन खालामनांगौ आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ
जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनोबो हरदों आसाम प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो आरो मानगोनां CEM जोंनि प्रमद बर' सारनोबो जोङो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों थ्रु DC दा जोङो आरोबाव जोंनि डिमान्डआव बेनो जे फरेस्टनि मोजाङै फरेस्ट भिलेजनि थाखाय मोजां खामानि मावालासै जोंनि EMआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआ बेफोरबायदि सिखाव खामानि मावगासिनो दं नामा बे बिराद गिदिर सोंथि जानानै दं जोंनि BTC पाब्लिकफोरनि गेजेराव दा पाब्लिकफ्रा दुखु मोनदों लकेल भिलेजार्सफ्रा दुखु मोनदों बेफोरबायदि इलिगेल खामानि मावग्रा EMखौ जों डिमान्ड खालामो जे जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ नङाबा बेफोरबायदिनो दंफां दानजाबाय थागोन बेफोरबायदिनो बे फरेस्टनि जे गामिनि मानसिफोर बिसोरबो अयनाय खालामजाबाय थागोन सोरबा गावथारजाबाय थागोन सोरबा बुजाबाय थागोन ओंखायनो जुडिशियेल इनकुवायरि जानांगौ अन द डिपार्टमेन्ट अफ फरेस्ट एन्ड रेभिनिउ अफ BTC थेंक इउ